निथिं एमजेआ हिनजावफोरखो सिख्लाफोरखो आइजोफोरखो रेसपेक्ट खालामनो रोङा। हेलौ रायजोफोर, बेलासि समनि लोगो मोनबावलायबाय नै। फेसबुक, इउटुब, ससियेल मिडिया प्रिति आरो एनिथिं एमजि बिथां सानैया माने ससियेल मिडियाखौ सोमावग्लुंजोबना दङ नैबे साननैसोआवहाय। दा बिनिखायनो आंबो नै दिनै बेलासियावहाय फिन फैबावलायबाय नैबे बैग्रि बिफाङाव हमनानै सोमावनानैहाय बिलाइ सिरिहोनो होननानैहाय बिसिबां सिरियो नायनि। फैदो अब्ला भिडिअखौ सुरु खालामदिनि। र' भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां दसे सम लानि गारियाव थाव सोनो। इन्डियायाव मानिजाथाव फोथायजाथाव IPLनि दामाखा प्लेटफर्म लानानै फैदों बलिउडनि मुंदांखा एक्ट्रिसआ। IPLनि क्रेजि जिल्ली गेम स्पिन खालामदो, सप्ता खुंफ्रामबो देरहादो, जिहेथु आइफन, आइपेड आरो गोबां बायदि बायदि। नोंथांमोना बे जिल्ली गेमखौ गेलेनानैहाय यामाहा बाइक, रियेलमि मबाइल आरो एप्पल घड़ी टिभि बेफोरखौ देरहानायनि गोबां चान्स दङ। नोंथांमोना दानो जइन जादो आरो लादो 888 थाखाखौहाय। आरो बेयावहाय रिसार्ज खालामनो थाखाय बिराद गोरलै सुबिदा खालामना होदों। फन पे, गुगोल पे, बेंक ट्रेन्सफार बेफोरजों नोंथांमोना गोरलैयैनो रिसार्ज खालामनानैहाय गेलेनो हागोन। नोंथाङा फेसबुकआव रिभिउ पस्ट होयोब्ला नोंथाङा 150 थाखा मोनगोन। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि लोगोनो रिफार खालामहरनोब्ला नोंथांनि लोगोआ जइन जायोब्ला 1000 थाखा मोनगोन। आरे नोंथांमोना मानोथो गोबाव खालामबावदों? नोंथांमोना बे जिल्ली गेमनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन। डिसक्रिपसनाव थांदो, लिंकआव हाबदो, डाउनलड खालामदो आरो रेजिस्टार जादो। 888 थाखा बनासखौ दानो लादो। मानोथो गोबाव खालामदों? थांदो गोख्रै। बे भिडिअआ इडिटिं नंगौना नङा रायजोफ्रा कनफिउज जादों नालाय, बिनिखायनो आङो नै दिन्थिलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा मुंदांखा बिथां एनिथिं एमजिनि बिसि प्रिति नार्जिनारि। बे भिडिअआ इडिटिं नंगौना नङा आङो नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना बे भिडिअखौ नायबोनानैहाय मा नुदों, इडिटिं नुदों ना रियेल भिडिअ लाखानाय नुदों, आङो नोंथांमोननो डिक्लेयार होनो थांगासिनो। नोंथांमोना बे भिडिअनि रावखौ खोनायैखाय हमनो हायाखै जानांगौ। नोंथांमोना रियेल भइसखौहाय नै ससे खोनासं। रायजो राजा नोंथांमोन, बे भिडिअआ जेबो एडिटिं नङा। नाथाय कनफिउसआ बिसो बे भिडिअआ सिगांनि ना दानि जेबो बुंनो हाया, आंबो मिथिया। नाथाय ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं। दा नायगिरि रायजो राजाफ्रा कनफिउस जानानैहाय सोंहरलाबायदों एडिटिं नामा ना रियेल, नैफोरबायदि सोंलाबायदों आरो। बेनिखायनो आङो डिक्लेयार खालामना होबाय बे भिडिअआ जेबो एडिटिं नङा। आंनि आन्दाजावहाय सिगांनि मोजां मोननायजों लानायफोर जानांगौमोन खोमा भिडिअफ्रा। दा बे भिडिअआनो दिनैसो भाइराल जाबोदों, आङो बिदि सानदों आरो। बिनिखायनो सेंग्राफोर सिख्लाफोर नोंथांमोना गावनि पारमानेन्ट जाखायाब्ला मालाबाबो मालायजों बेबायदि दाला। हाबा जाखांनायनि उनाव फिसाया बेबायदि नुला सोरनि बिखा बिख्लोआलाय सेवग्लिया जानाय? आंनिब्लाबो सेवग्लिगोन, आंनिब्लाबो रावबो थानो हानाय नङा। दुखु मोनगोन बिदि नुयोब्ला। जुलिनि उनावसो बिदि नोजोर फैयोब्ला दुखु मोनगोन। आरो नैबे मोनसे खोथा गोसारबोगासिनो दंबावो, माबा प्रितिनि फिसाया 6 मासजों जोनोम जादोंनो। खिबा जेन बै हौवाजोंसो जानानै थादोंमोन खोमा, बेखायनो 6 मासावनो जोनोम जादों। नैबेफोरबायदि दा गोबां बायदि बायदि खोथा सावरायनाय नुसोगासिनो दङ। बेफोरखौ आं जेबो मिथिया, बेनिखायनो आं बेयाव जेबो बुंनोबो थाङा। नैबे फुजा बर'ना मा नाम होनो एनिथिं एमजिजों बिथाङा चेलेन्ज खालामदों। एमजि बिथाङाबो सिगाङावहाय जांख्ला दाननानै दोनखायादां, ओंखायनो दा दफं गाखोनो चान्स मोन्दों आरोखि। नै बिदि नुहुरदों आङो। दा आंनि भिडिअआ बेखिनियानो।